सानसुमा खुंगुर सारनि बुंनाय रावा दिल्लीयाव बर'फोरनि रावा दिल्लीयाव रिंखाङो। सानसुमा खुंगुरनि बुंनाया गुवाहाटीयाव रिंखाङो। नाथाय सानसुमा खुंगुरखौ सोर दमन खालायदों? सोरनि आखाइ दं? बुनसुनिफ्राय सारेन्डार। बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन। सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारी आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिल्लानि बर' माहारियारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोना बे बर' माहारियारि फरायसा आफादखौ हथादै जोंजों सावरायाबालानो एबा रिजाइनेसन लेटार होआबालानो बिथांमोना दानि बिटिसि खुंथायनि मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांमोनहा जइन जाहैदों। बुनसुनिफ्राय सारेन्डार जालायबाय। जोबोद मोजां। गावनि रोंगौथिखौ माखासे बर'नि बावगोमानानै थानाय जाय बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोनखौ सिरि मोनखांहोनाय जायफोर बुनसुनि गेदेरमा दैदेनगिरि जाय गेदेरमा सारमोनहा सानसेबाबो साननैबाबो बुनसुआव जोबोद खस्थ' खालायदों। जोबोद बाख्नायथाव। आंनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया। आं साबायखर होयो। सानसेबाबो साननैबाबो बुनसुआव जा खस्थ' खालायनानै सोरनिबा हान्जायाव फिनै गावखौ गावनि आंगो लोगोफोरजों सावराया हसिया आनज्रायलांनाया जोबोद दुखुनांथाव। जों बुंनांगोन गावनि बिमा बिफाखौ खबर होआलासिनो गावनि बिमा बिफानो खिथायालासिनो आनज्रायलाङोबा गावनि बिमा बिफाया गाज्रिबाबो मोजांबाबो मोजाङाव थांदों गाज्रियाव थांदों साननो गोनां बायध'था जायो। नाथाय जोङो सुंद'यै बुंनो हायो बर'नि जायफोर थामथि एकर्डआव जायफोर सागानगिरि बिथांमोना जोंनि बर'नि बिफा बिथांमोना गोसोबायदि एकर्डनि खोथाखौ लानानै बुंनो हायो। एकर्डखौ लानानै गोसोबायदि माखासे सरकारनि सायाव खुद्रिनो हायो। नाथाय जायफोर सागानगिरिफ्रा दिनै अबेबा पार्टिया मालाबा दिल्ली मालाबा गुवाहाटी सोरखौबा दोनथ'नानै मानो मावनांगौ खामानिफोरखौ मावनोबा ज' जानांगोन। नाथाय जों नुदों आन्दो सिङाव मा दं? जाय भारत सरकार आसाम सरकारा एक्स एनडिपिफोरखौ बर' हारिनि सोमावसारग्रा बर'नि गांनाय उखैनाय बर'नि माखासे नासयजानायखौ बुहुमाव गोसारहोदोंमोन। थारैनो दिल्ली गुवाहाटी बर'फोरखौ सोबख'दों बर'फोरखौ नासयदों। एक्स एनडिपिफ्रा सानसे समाव बुहुमाव गोमसार होदोंमोन। नंमारगौ बर' हारिखौ नासयनाय सोबख'नाया। फिन थामथि एकर्डनि उनाव बर' लिडारफ्रा लामा आन्दायदोंमोन। लामा आन्दायनायाव जाय बुनसुनि गेदेरमा बिथांमोना बर' लिडारफोरखौ लामा दिन्थिदोंमोन। बर' लिडारफोरखौ आसि थुनानै माखासे लामा हान्थिनो थोनदोंमोन। बिथांमोननि दारैनो माखासे बर' लिडारफ्रा खामानि मावनो बायध'था जादों होननानै जों एसेबाबो बुजिनो हायो। मा जादों? साननै बुनसुआव थालायबाय आरो अबेबा हान्जायाव सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा बिथांमोना सोरबा बिपिएफजों सोरबा सोलाय सोलु मावदों मा खामानि? जाय बर'नि 17 बोसोर होननानै बुंदों बिथांमोनखौ जों साबायखर होनांगोन। मोनसे हान्जायावनो बिथांमोना दिदोमै मावनानै बर'नि मावनो गोनां खामानिफोरखौ एसेबाबो मावबोदों। सोरबाया बोसोरबा जायैनि सिगां अबेबा हान्जाखौ नागारनानै अबेबा हान्जायाव सोरबाया बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो अबेबा हान्जानिफ्राय अबेबा हान्जा जायो थिग मावनो गोनां खामानिफोरखौ। नाथाय जाय गेदेरमा रायजो राजाफोर
गामियाव सेक्रेटारि प्रेसिडेन्ट थायो बिथांमोननि खोथाखौ सोरबा MLA सोरबा MCLA सोरबा बर'नि दैदेनगिरिफ्रा खोनासंदोंना बर'नि माखासे जौगानांगौ खामानिफोरखौ मावनोबा गामिनि थाखानाय गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गामिनि रायजो राजाफोरनि खोथाखौ खोनासं गामिनि रायजो राजाफोरनि खावलायनाय गामिनि रायजो राजाफोरनि बुंनाय खोथाखौ खोनासंनानै खामानिखौ माव सोरबा अबेबा हानजानिफ्राय थांनानै अबेबा हानजायाव थांनानै खामानि मावगोन मालाबाबो साक्सेसफुल जानायखौ जों नुवाखै सोर साबैसे बर' लिडारफ्रा बेसेबां राजनितिकआव थानानै बर'नि गांनाय उखैनाय सुफुंदों जा मावदों BPF जा मावदों हाग्रामाया रायजो राजाफोरनि गेजेरावनो सोरबा BJPनि लिडार सोरबा कंग्रेसनि लिडार रायजो राजाफोरनि गेजेरावनो बुंनोबा बुं बर'फोरनि बा BTCनि जौगानांगौ खामानिखौ मावनो हागोन ना हाया बुंनानै हो अबेबा इसि रुमाव अबेबा रायजो राजाफोरखौ आन्दोआव दोननानै सावरायखोमानाय गैया दिनैनि समाव जों नुदों बर' लिडारफ्रा आन्दो जायफोर थामथि एकर्डआव जायफोर सागानगिरि एक्स-एनडिपिफोरखौ आन्दो माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ मा मावनो सानदों जायफोर सागानगिरि जायफोर गावसोरखौनो बर' हारिनि गेजेराव देरसिन राजा देरसिन गावसोरखौनो गोरों होननानै साननानै लायो नाथाय जोंनि साफा सानै बर' माखासे गेदेरमा जायफोर गोरोंफ्रा एक्स-एनडिपिफोरनि जोबथेसालियाव थानाय एक्स-एनडिपिफोरनि केसखौ बुंनो गियो एक्स-एनडिपिफोरनि केसनि सायाव बुंनो गियो जोबथेसालियाव थानायफोरनि बुंनो गियो बर'नि थैजोंनो जोनोम जादोंबा बर' बिमानि थैजोंनो जोनोम जादोंबा एक्स-एनडिपिफोरनि थाखाय गोरों गोराफ्रा मानो बुंनो गियो सानसुमा खुंगुर सारनि बुंनाय रावा दिल्लीयाव बर'फोरनि रावा दिल्लीयाव रिंखाङो सानसुमा खुंगुरनि बुंनाया गुवाहाटीयाव रिंखाङो नाथाय सानसुमा खुंगुरखौ सोर दमन खालायदों सोरनि आखाइ दं जोंनि जेसेबां जेंना दं जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि बेलायाव खामानि मावनो थाखाय आरो जायफ्रा जेलाव दङ फास्ट ट्रेक ट्रायल सोलिबाय थादों बिथांमोननिबो खामानि मावनो थाखाय आरो जोंनि SBCआ रिहेबिलिटेसन दाबो मोननो गोनां बाखि दङ बेनिफ्राय जोंनि किसुमान मोननो गोनां साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा जिखुनु खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्ट लेभेलाव माने गभर्नमेन्टजों टक खालामनो थाखाय आरो जिखुनु पार्टिजों टक खालामनो थाखाय मोनसे कोर कमिटि इउनिभार्सलि मोनसे डिसिसन लानानै मोनसे कोर कमिटि दाना होनाय जाबाय बे साबजेक्टनि कमिटि बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों सावराय जाबाय बेनिफ्राय जों किसुमान ससियेल रिफर्मसनि खामानि जिथु जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि हिसाबै जों लाखानाय दङ बेखौबो जों मावनो थाखाय एक्सन लानो थाखाय बे मिडियानि गेजेरजों जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिनि जिल्ला आफादफोरखौ मिडियानि गेजेरजों जेरै एन्टि ससियेल खामानि ड्राग्स जौ जुवा माने एडाल्टारि बायदिसिना बेफोरखौ बोरैहाय मिनिमाइज खालामनो प्रशासनजों लोगो लानानै जोङो बेफोर ससियेल रिफर्मस एन्टि ससियेल खामानिफोरखौ मिनिमाइज खालामनो थाखाय फोसाबनो थाखाय बेफोर खामानि मावनो थाखाय जोंनि गासै जिल्ला आफादफोरखौ बे मिडियानि गेजेरजों बिथोन होनाय जाबाय जों बेनि सोमोन्दै गभर्नमेन्ट लेभेलाव जों दिल्लीयावबो खननै सावरायदों आरो जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों जोंनि BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांजोंबो जों सावरायदों जों जेसेबांबार सावरायो जोंनि
मुंख्लं नखरफोर मोननो गोनां जितु एसपेसिया अनसुंथाइ बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां बेनिफ्राय जितुनिखि जेलाव दङ ट्रायल सोलिबाय थादों आन्डार ट्रायलाव दङ बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि रायजोफोरा दङ जेरै नागालेण्डआव दङ मणिपुराव दङ केस बेनिफ्राय मेघालयआव दङ वेस्ट बेंगलाव दङ अरुणाचलाव दङ बेनिफ्राय खाथिनि हादर नेपालाव दङ जोंनि सोद्रोमा जेलाव दङ भुटान जेलाव जोंनि सोद्रोमा दङ बेफोर गासैखौबो माने जों गभर्नमेन्टनो बारे बारे इन रिटेन लिखित भावे जों मेमोरेन्डाम होदों आरो सावरायनायावबो मेन कोर इस्यु हिसाबै जों बेखौ बारे बारे जों पुट आप खालामदों आरो मुंख्लं नखरफोरजों जोंनि सोद्रोमाफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा कन्टिनिउ माने मोनसे जगाजगाव दङ कमिउनिकेसनाव दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आ मोनसे आफाद बियो कोनो पलिटिकल पार्टी नङा नन पलिटिकल पार्टी किन्तु जों इस्यु दङ जेंना दङ जेंनाफोरा दिनैसिम माने सुस्रांजायाखै जों मिजिं थिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल सरकार दङ बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै किन्तु दिनै जितु नुनो मोनबाय 10% खामानि जायाखै गतिके गासै इस्युफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकेल मेकानिजमाव लानाय जायो जोंनि बर'फोरनि इस्युफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो अल आसामनि होनब्ला जों दिसपुराव लानाय जायो अल इण्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो गतिके जोंनि इस्युफोरखौ लानानै जोंनि एक्स एनडिबिनिफ्राय डेपुटि चिफ दं इएम दं जोंनि माने एनसिएलए दङब्लाबो एमएलए दङब्लाबो दिनैसिम एसेम्ब्लियाव माबायाव बेबायदि पुट आप खालामनानै बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेबायदि स्ट्रंलि भइस होनाय माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै बेनिखायनो जों अपसनखौ नागिरथारनांगोन जों गासैनिबो दरखौ जों नक खालामना नायगोन जों इउपिपिएलनियावबो जों नक खालामगोन जों बिपिएफनियावबो नक खालामना नायदों बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन गतिके नेक्स्ट इलेक्सनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि बे मोनसे ब्रेन बे ब्रेनैनो थागोन जोंनि ब्रेनखौ कुनु मोनसे पार्टीजों जों कलाबरेसन खालामनानै डाइल्युट खालामनानै जों फोजोबनो थाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि थागोन जायफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा हयथ' इलेक्सनाव बाहागो लानो नागिरगोन बिथांमोननि खोथाया आलदा जागोन किन्तु जों बबेबा मोनसे पार्टीजों जाय पार्टीया जोंनि सुखु दुखुनि सोमोन्दै माने सिन्ता खालामगोन जोंनि दुखुनि सहभागी जागोन जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय एक नम्बराव जोंनि मुंख्लं नखरफोरनि जितु मोननो गोनां एसग्रेसिया बेफोरखौ जों मोनजोबनांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ जोंनि केडारफोरनि जितु रिहेबिलिटेसन पुनर संस्थापन बेखौ जों मोनजोबनांगोन माबा मोनसे संस्थापननि बेबस्थाखौ जोंनो होनांगोन जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जेलावथ' नङा मोनसे सेलाव दोननाय जादों सेल जेलनि भितराव आरो सेल थायो जाय जेल जादों जेलनि भितराव सेल जाजादों बिथाङासो मिथिगौ बे दुखु जालाया बेसेबां आरो बिथांनि दिनै अबस्थाखौ नायनानै जों माने जोबोद दुखुनांथाव गतिके बिथांनि बे मोनसे इस्यु दङ जोंनि खाथि खाला हादरफोराव जोंनि खाथि खालानि स्टेटफोराव जोंनि सोद्रोमाफोर दङ जेलाव दङ जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङामोन दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै बेखायनो जोंनि गोबां माने जेंना दङ इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जाय पार्टिया जोंजों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन जोंजों माने एकमत जागोन खोथा होगोन जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन बे पार्टीखौ जों हेल्प खालामगोन मदद होगोन आरो बिथांमोनजों जों इलेक्सनावबो जोंनि जायफ्रा इच्छुक केन्डिडेट्स
बाहागो लायोब्ला बेखौ जों माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों हगारनो हागोन ट्राइबेल बेलेन ब्लक आसामाव जितुनिखि जों ट्राइबेलफोरनि अधिकार हिसाबै ट्राइबेलफोरनि आहुनि रैखानि थाखाय ट्राइबेल बेलेन ब्लक दाना होदोंमोन नाथाय दिनै नायनो थाङोब्ला दानि नङा माने हादोराव उदांस्रि मोननायनि उननिफ्रायनो जोङो ट्राइबेल एरियाफ्राव इनक्रोचारा बहुत बारा जादों दिनै ट्राइबेल बेलेन ब्लक नामावल'सो दङ ट्राइबेल बेलेन ब्लकआव ट्राइबेल बेलेन ब्लक एन्ड ट्राइबेल साप्लेन एरिया बेफोरनि हा हुफ्रा दिनै बेदखल गुबुन हारिनि आखायाव थांगासिनो दङ बेखौ जोंनि जायफ्रा पावाराव थानाय माने दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै बिनि सोमोन्दै जेबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोना बे जोबोद दुखुनांथाव थ' बेखौ जों अपज खालामो आरो बेबायदि हाराव जुदि ट्राइबेल बेलेन ब्लक अल आसामाव सोलिबाय थायोब्ला जोंनि रुलिं पार्टिफ्रा बाहेरनि माने श बिघा सोरनोबा 50 बिघा 100 बिघा 200 बिघा 500 बिघा बेबायदि एलटमेन्ट माने केपिटेलिस्टफोरखौ पुजिपतिफोरखौ सोरबा माने माबाफोरखौ बेबायदि हा एलटमेन्ट होबाय थायोब्ला जोंहा माने बहुत खहा जागोन गतिके बेखौ आंनि जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि तरफनिफ्राय बे बन्द जानांगौ सरकारि हा माने खास हा बे हाफोरखौ जेब्लानाखि जोंनि ग्रेजिं फिल्ड माखासे दङमोन बेनिफ्राय सर बेफोर हाफोरखौ स्पेसियेलि ग्रेजिं फिल्डफोरखौ बेबायदि एलटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनो बेफोर खिन्थु बाहेरनि मानसिफोरखौ बिदि एलटमेन्ट होबाय थादों नाथाय जोंनि थागिबि मानसि आसामनि थागिबि ट्राइबेल भुमिपुत्र बिथांमोनखौसो गोबां जायगानिफ्राय इरेक्सन खालामनानै न' बां माने दुखु सुखु खालामनानै इरेक्सन खालामनानै उच्चेद खालामनायखौ जों नुनो मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक जिथु सरकारा जोंखौ माने हा हुनि रैखाथि होगोन होननानै गोबां खोथा होनानै पावाराव फैदोंमोन नाथाय बे सरकारानो दिनै बेबायदि खालामबाय थादों बे जोबोद दुखुनांथाव